फोरबोजों आंहा मोनसे सिक्रेट मोनसे बेबादि रदाय थानाय दं। ओमफ्राय एखमबा आं माबा डिनाय होनो सानफ्लांब्ला आं बे खोथाखौ गोसोखाङो। ओमफ्राय आं नर्मेलि आं डिनाय खालामा। आरो आंनि बे रदायनि थाखाय आं सानदों आं खाबु मोनबाय। प्रकाशआ आंखौ बुंनाय लोगो लोगोनो आङो मानिदों। ओमफ्राय आं बे दिननिफ्राय प्रार्थनायावहाय थादों दिनैनि दिनखौ मोननो थाखाय। ओमफ्राय गमामा दिनै इसोरा आंनो मोनहोबाय। आं रंजानायजों आं हामबाय होननानै आंनि गासैबो गोसोनि सिबिनाय आङो बे कमिटिनि साफ्रोमबो दैदेनगिरिनो होनो गोसो जादों। जिसुनि मुङाव आफादगिरिनिफ्राय लानानै सेक्रेटारि आरो आइजो आफादनि इउथ डिपार्टमेन्ट गासिबो ज' बे कनफारेन्सखौ खुंनो ओंखारनाय गासिबो मावगिरि नोंथांमोनखौ फोरबोनि मुङावहाय आंनि गोसोनि श्रद्धा सिबिनाय आं जासिग्रोदों। बे आंनि थाखाय मोनसे इउनिक अपरचुनिटि मोजां मोनसे सुबिदा। ओमफ्राय आं मैयानिफ्रायनो आङो दास मोनदों इसोरा मा रोखोमै बेवहाय मोनसे आशीर्बादनि मोनसे बेबादि गोहोम खोख्लैनायखौ आं दास मोनदों। बुंनायालासे जेब्ला मेडामा साहिता बे जेब्ला खोन्थाबाय थादों आं अल द टाइम आं फिल खालामदों हमदांनो हादों जे मस्ट प्रेक्टिकल आरो बियो गावनि जिउखौ बुफ्रुसारनानै जिउनिफ्राय बियो व्हाट इज बेस्ट उइथिन हार गावनि जिउआव थाखोमानाय बयनिख्रुइबो हामसिन बाथ्राफोरखौ जोंनि लाभनि थाखाय मुलाम्फानि थाखाय खोन्थाबाय। ओमफ्राय इसोरा एखेबारे आशीर्बाद होबाय। आं सानदों आं खाबु गोनां बेबादि कनफारेन्सआव फैदेरनानै आङो बे रोखोमनि बायदि आशीर्बादनि मेहेरगोनां बाथ्राफोरखौ आं खोनानो मोनबाय। ओमफ्राय आं गोसोआव सानबाय थादों बेबादि बुंथिगिरि जोंनि सभायावबो नांगौ होनना बाप्तिस्टनि नालाय थुक्राझार आंथ' खोन्थाहैनोसैसो सासे स्पिकार दं होननानै लिंहरब्ला नों थां दे सेग्रि जोबोद आशीर्बाद जुक्त बाथ्राफोरजों बिथाङा बाथ्राफोरखौहाय जोंनो खोन्थालांदों। ओमफ्राय बे बाथ्राफ्रा जों बयनिबो थाखाय आं सानदों बेयाव जेसेबां मानसिफ्रा जिरायफैदों जों बयबो आशीर्बाद मोनदों। ओमफ्राय आं बिसिबां बुंगोन माबोरै बुंगोन बिसिबांसिम बिराद बुंनो हागोन आं बिदि साननानै फैयाखै। खिन्थु बे इनभाइटेसनावहाय आंनि साननाया ओरैमोन आंखौ अननानै गावनि मानसि होननानै गावसिनि सासे होनना लिंहरबायब्ला आं बे साहसजों आं गसंदों नोंथांमोननि आङो सासे न'खरनि आङो सासे। ओमफ्राय आंनि फोथायनाया बेनो आं बुंलांनायाव माबाफोर गोरोन्थि जायोब्लाबो जिहेतु आं नोंसोरनि सासे जानानै गसंबाय नोंसोरो आंखौ निमाहा होगोन आरो बुंनाय इसोरनि राव बुंनायाव जालांनाय मोजां बाथ्राफोर आजावजाथावथाव दंब्ला बेखौ नाजावगोन। बेबादि साननानै आं इसोरनाव आर'ज खालामनानै आं गोहो खालामनानै फैयो। आरो आं नोंथांमोनखौ हामबाय होनो नोंथांमोना आंनि थाखाय आंनि न'खरनि थाखाय प्रार्थना खालामबाय थाबाय। ओमफ्राय बे मेडामा खोन्थानाय बादि मोनसेनिफ्राय मोनसे बायदि उसुबिदाया एखेबारे जायो बे गोदान बाथ्रा नंला जोंनि जिबनावहाय आंनि देहाखौ लानानैबो बायदि समस्याखौ लानानैबो। खिन्थु जाय इसोरखौ जों नोजोर होनानै थाबायबोदों बे इसोरा गावनि जानानै गसंनो जुजिब्ला जेखि हेंथा फैया मानो जोंनि फोथायनाय इसोरा देरसिनखाय जोंखौहाय सौसिनो बोलो होयो आरो बे बोलोजोंनो जोङो इसोरनि हाबाखौ जों मावनो हायो। आंनि सिनायथियाथ' टाइटेल बिदि आंहा बिराद गैया आंथ' बोरैबासो मोनबाय। आं एसे खोन्थाना लानोसै आं रिफाइनारि अइल कम्पानियावसो मावो। ओमफ्राय आं सानो आरोखि सभाफ्रावथ' एकदम बाइबेल गोरों बाइबेल कलेजाव फरायनायफोरखौ लिंहरब्ला साबसिन जायो आंबो बिदि सानो। खिन्थु जेब्ला लिंहरजायो आइ केन नट डिनाइ बिकज अफ माइ खामानि लिंहरब्ला आं नाङा। खिन्थु आंबो सानो आरोखि गोरों गोरोंफोरखौ लिंहरनांगौ। आङो धालिगावनि रिफाइनारि कम्पानियावसो आं खामानि मावो। ओमफ्राय रिफाइनारियावथ' मावखायानोसै खिन्थु आं सानो आरोखि आङो मस्ट प्रिभिलेज मानसिफोरनि गेजेराव सासे
꼭 खाफालगोनांफोरनि गेजेराव सासे आं थाबायफानो मावफानो मोननायफ्रा गिदिर गिदिर एखेबारे इसोरनि मानसिफोर गोजा आं बिसोरजों थाफानो मोनो बिसोरजों सोलोंनो मोनो आं माने आं गावखौनो एखमबा आङो सानो बे आंनो होनाय इसोरनि अननाय नोंथांमोननि बिसबा आंनि एखेबारे थैनि बिदा असेबारि सानै बिसबनो आं खोन्थाबायबाय आंखौ लिंहरबायलै आदा होननानै गथायावल' थांग्रा बुंदों आं होननानै खुसि जाबाय बिसोरो दे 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 थां थां होननानै केथलिकनि बिसबफोर लुथेरानफोरनि बिसबफोर आं बिसोरजों ओरै नङा ओरै बायदि खामानियावहाय आङो थाफानो मोनो ओमफ्राय आं बिसोरनिफ्राय बाथ्रा खोथानि गेजेरजों बिसोरनि मेन्टरशिपआव थानानै आं आशीर्बाद मोननायफोरखौ आं दासिम आं सानो बेबो आंनि खाफालनि बाथ्रा आंहा गथ' सानै दं आंनि प्रथम गिबि फिसाया दा बिडि फरायगासिनो दङ UBS आवहाय इउनियन बिब्लिकेल सेमिनारि जेरावहाय संग्रामा सिगां फोरोङोमोन बियो 1.5 year दा थांबाय दाख्लै सुटियाव फैदोंमोन 5 तारिखआव बियो थांफिनबाय बियो इन्टारग्रेटेड बिडि बियो खालामदों ओमफ्राय बियो मिसनाव मावनो मोनसे कमिटमेन्ट होदों बे जोंनि न'खरनि मोनसे रंजानाय ओमफ्राय दुइसिना दिल्लीयाव थायो बियो दा BA खालामदों देग्लाय 5th सेमिस्टार होनानै फैबाय नै 18 तारिखआव थांफिनगोन बियो 6th सेमिस्टारनि थाखाय रेडि आंनि हिन्जावा थुक्राझार मिसन स्कुलावहाय फोरोंगिरि ओमफ्राय थुक्राझारनिनो युथ महिला कमिटिजों खुब अतप्रोत भाबै जड़ित थायो बिथाङाबो आं एसे गोसोआव दङ 12 बोसोरनिबो बारा बियो महिला कमिटियावहाय सेक्रेटारि मावफानो मोनदों ओमफ्राय इंलिश स्कुलाव बियो फोरोङो जों बेबादि गोरलै फरियाल जोङो ख्रिस्टनियावहाय जों आगान सुरगासिनो दङ आंनि होनाय बिसया नोंथांमोना प्रग्रामाव मोनबाय ख्रिस्टनाल' जोंनि गोथां भरसा लिभिं हप जिसु ख्रिस्टआल' जोंनि गोथांनि भरसाया बे आयदाखौ आङो बुंनो हास्थायनायावहाय आं बाइबेलाव जेब्ला स्टाडि खालामो बाइबेलनिफ्राय आङो मोनसे टेक्स्ट आङो दिहुननानै लादों ओमफ्राय बे टेक्स्टखौ आं एसे बेस खालामनानै आङो बे आयदाखौ एसे एड्रेस खालामनो आं सेस्था खालामो फार्स्ट पिटर प्रथम पिटरनि 1 अध्याय 3निफ्राय आङो 5 पदसिम आङो एसे फरायनानै होनि प्रथम पिटर 1 अध्याय 3निफ्राय 5 पद आं एसे फरायनानै होनि इसोर आरो जोंनि फोरबो जिसु ख्रिस्टनि बिफाया बाख्नायजाथों बियो गावनि गेदेर अनखांनाय बादि जिसु ख्रिस्टनि गोथैफोरनिफ्राय थांखांफिननायजों जोंखौ गोथां बरसानि थाखाय जामलाङै मिननाङै आरो रुंलाङै आवग्रिनायनि थाखाय सोरजिहोफिनबाय बे आवग्रिनाया नोंसोर जोबनाय बोथोराव नुजाहोजानो थामथिम जानाय बोखांजानायनि थाखाय इसोरनि बोलोजों फोथायनायजों बेंजानायफोरनि थाखाय सोरगोआव आवथायजाबाय इसोरा बे बाथ्रानि सायाव थानानै बोर होथों आं गुसुङै आरज खालामदों बोलोगोरासिन अनख गोथां सोरजिबा आफाजों नोंखौ हामबाय होननानै बुंदों नोंनि अननायजों जों दिनै बे मेहेरगोनां जथुमनायखौ जों मोननो हाबाय आरो जे जथुमनायाव आफा जों नोंनि गोथौ मोनदांनो हायै बाथ्राफोरखौ
नोंनि गोथार जिउनि बोलोजों नागिरनानै आफाजों सोलोंनो थाखाय थांफिनगोन। बेनिखायनो आफा गिबिसिनथारावनो जोङो नोंखौ हामबाय होननानै बाख्नायनानै जों आरज खालामदों। आफा नोंनि गोथार जिउखौ नोङो जोंनि गेजेराव होनानै लुफावनानै होदो आरो नोंनि गोथौ बाथ्राफोरखौ नोङो बुजिनो थाखाय जोंनो नोङो गियान जोङो नोंनियाव जुगामि बे बर्साखौ मोननानै जोङो नोंखौ बाख्नायनो हानाय बायदि नोंनि गोथार जिउजों आफा नों जोंखौ बेंदो। बे सम आंनि जिउ बेयाव जथुमनाय बयखौबो नोंनो गथायनानै जिसु ख्रिस्ट'नि मुङै बियो आमेन। बेवहाय बे आं फरायनाय टेक्स्टआव ओरैबायदि होनदों, आं बेखौ सामारि होननानै बुङो, सर्टकाट आङो एसे बानायनो सानदों। बेयाव होनदों, इंलिशनि आं एसे फरायनानै होनि। Praise be to God and Father of our Lord Jesus Christ. In His great mercy, He has given us new birth into a living hope through the resurrection of Jesus Christ from the dead, and unto an inheritance that can never perish or spoil or fade. इसोरा बाख्नायजाथों, मानोना बियो जोंनो लिभिं होप, गोथां आसाखौ, बर्साखौ बियो जोंनो होबाय। माब्रै होदों बियो? माब्रै बियो होदों? जोंखौ गोदान जोनोम होनानै, निउ बार्थ, जोंनो गोदान जोनोम होनानै बियो बे गोथां बर्साखौ जोंनो होबाय। देन बे गोदान जोनोमा माब्रै जाखो? इट इज ए रिजाल्ट। बियो मोनसे रिजाल्ट, माने बियो जाहैबाय जिसु ख्रिस्ट'नि थैनाय आरो सिखारफिननायनि दारै। जिसु ख्रिस्ट'नि थैनाय आरो सिखारफिननायनि दारै ख्रिस्ट'नियाव बियो जोंनो गोदान जोनोम होयो। अर्थात गोदान जोनोमखौ होनो थाखाय नोंनो आरो आंनो, बे सुबुं माहारिनो सासे मानसिया थैनांगोन। दा जिसु ख्रिस्ट'आ थैनांगोन, जिसु ख्रिस्ट'आ सिखारफिननांगोन। बेनि दारैसो बियो नोंनो आंनो गोदान जोनोम। आरो बे गोदान जोनोम मोननायफ्रा बिसोरहा लिभिं होप, अर्थात गोथां बे बर्साया बिसोरनावहाय दं। आरो बे बर्साया आरोबाव बियो सेक्युर, एकदम निरापद, बेखौहाय गार्ड होनाय जागोन, बिनि सेफ्टि सिकिउरिटिखौ होनाय जागोन। आरो बे सेफ्टि सिकिउरिटि प्रेजेन्ट टाइमावहाय, बर्तमान टाइमावहाय बेखौ होनाय जायो। आरो बेनो इनहेरिटेन्स होनो। इनहेरिटेन्सआ माने जोङो जेरै पितृक सम्पति जों इनहेरिट मोनो। जों बिमा बिफाया थैयोब्ला फिसाया नामजारि खालामना गालांस्लाबनो हायाखैब्लाबो बाय भार्सु अफ जोंनि जे कालचार ट्रेडिसन, बेखौ फिसाया बिनि हा हुफोरखौहाय मोनो। बेखौ जों इनहेरिट, बेखौ जोङो माने पैतृक बे धन सम्पतिखौ जेरै मोनो, थिग बेबादिनो सोरगोनि बै, आरो बेखौ ओरैबायदि सोदोबजों बुंदों, जामलांनो रोङै, गोमोरलांनो रोङै, रुंलांनो रोङै, बेबादि मोननो गोनां जेखौ जोङो बाउन्ड, जों मोनहैथारनांगौ। बेनि थाखाय जोंखौहाय सेफगार्ड होनानै जोंखौहाय बै दिनाव जों दिनै जेसेबां नुदों ख्रिस्ट'नि महिमाखौ, दिनै जोङो गोदान जोनोम जानानै बिनि स्पिरिटनि खामानिफोरखौ नुनानै जों जेसेबां सोमोनांदों, एसेबां मोजां मोनदों, बेनिख्रुइबो बांसिन आरो जों बुजिजोबनो हायै बे गासिबो बिसयफोरखौहाय
जोंनो मोनहोनो बै दिनाव बियो नुजाहोदों बेनि थाखाय सेफगार्ड 3 स्टेज फार्स्ट जोंनि पाप दाय दस खालामनायफोरखौहाय क्षमा होनो गोदान जोनोम मोनहोनो जोंनो बियो जिसु ख्रिस्ट'आ जिबन होनानै जोंखौ रैखा खालामबाय फार्स्ट प्रेजेन्टआव बियो जोंखौहाय सिकिउरिटि होबाय जाहाथे बिनि फिसाफ्रा जायफ्रा गोदान जोनोम जाबाय जाहाथे बिसोरो निरापदै थायो आरो बिसोरनो मोनसे प्रमिस होनाय जाबावबाय बेवहाय बियो सान्थिखौ मोनखाबाय बेवहाय बियो आसाखौ मोनखाबाय आरो बे आसाया बेवल' नङा बेयो लिभिं बियो बोसोरजों साननो हानाय जेनेरेसनजों साननो हानाय नङा बियो गोथां आरो बियो बे माब्लाबाबो जोबलाङै एभारलास्टिं आरो बै दिनसिम बे जोंनाव बेंनानै दोनजानाय बेबादि आसा जिसु ख्रिस्ट'आ बे पिटारनि बिलाइनि गेजेरजों जोंनो फोरमायो बेवहाय जेसेबां फोथायग्रा आंनि लोगोफोर दङ आं बे टेक्सजों बेखौनो एनकारेज होनो लुबैदों जोंनि बे परित्राना गोदान जोनोम जानाया बियो जोंनि गोथां बरसानि गुदि जायहा बे बरसाखौ मोनजेनबाय बियो सेकुर आरो बिनि जिबनखौ ख्रिस्ट'आ नेगोन आरो बियो प्रत्येक सम्पथिफोरखौ जों फिसाफोर जेरै मोनो जोङो बेखौहाय इनहेरिट जों बेखौ मोनहैयो आरो बेखौहाय बै दिनाव बियो जोङो दिन्थिगोन माबोरै एथ' गिदिर फिउचार एथ' गिदिर प्रेजेन्ट एफाग्राब फुल अफ माने जय एफाग्राब आनन्दनि बै भबिष्यतखौ दिनै जोंनो माबोरै होनो हाखो बिनि माखासे बेकग्राउन्ड दं जिखुनु घटना जों जेरै सरासनस्रायै माबाफोर खोनायोब्ला घटनाफोरखौ माबा जाथाय जानायफोरखौ जोङो थब्र' थांनानै जोङो माबा हैयोब्ला एसे थाद'नानै जों मा नागिरो बिनि बेकग्राउन्डखौ नागिरो व्हाट इज इट्स बेकग्राउन्ड बिनि बेकग्राउन्डआ मा ओमफ्राय बेकग्राउन्डखौ नागिरै मोनहैगोन बे हिदिना जानाय घटना नङा बिनि गुदिया एखेबारे बेसेबा सिगांनिफ्राय सुरुवात जाबाय बेहा बेकग्राउन्ड थायो जोंनि बे भबिष्यतआ जोंनि बे प्रेजेन्टआ जेखौ आं दा बुंबाय एथ' गिदिर प्रतिज्ञा एथ' गिदिर एसुरेन्स आफा इसोरा जोंनो होदों आफा इसोरा बेखौ माबोरै होनो हाखो बिनि बेकग्राउन्डआ मा बेवहाय बुंदों बे सम्भब जादों बिकज द डेथ अफ जिजास क्राइस्ट एन्ड हिज पावार अफ रिसार्च बे सम्भब जादों जिसु ख्रिस्ट'नि थैनाय आरो बिनि सिखारफिननायनि मानो जिसु ख्रिस्ट'आ थैनांगौ ओमफ्राय मानो बियो सिखारफिननांगौ एगेइन आरोबाव मोनसे बेकग्राउन्ड बेखौबो जोङो आरोबाव जोङो एसे जोङो मिथिनांगौ অমক মাজে মাজে অসমীয়াতে ক'ব খুজিছোঁ অলপ ক্ষমা কৰিব মই অলপ কওঁতে পাহৰি গ'লোঁ প্ৰথমতে মোৰ শ্ৰদ্ধা মই চবকে জনালোঁ আৰু আজিৰ যিটো বিষয় সেইটো বিষয় ঈশ্বৰৰ বাক্যৰ পৰা ক'বৰ কাৰণে মই প্ৰথম পিতৰ 1 অধ্যায় 3 পৰা 5 পদ সেইটো মানে বাছি লৈছোঁ আৰু সেইটো মই সকলো কাৰণে সকলো জ্ঞাততে কাৰণে মই অলপমান আকৌ শাস্ত্ৰৰ পৰা অসমীয়া দি পঢ়ি দিওঁ প্ৰথম পিতৰ 1 অধ্যায় 3 পদৰ পৰা আমাৰ প্ৰভু যীশু খ্ৰীষ্টৰ পিতৃ ঈশ্বৰ ধন্য
তেওঁ নিজ প্ৰচুৰ দয়াৰ অনুসাৰে মৃতবিলাকৰ মাজৰ পৰা প্ৰভু যীশু খ্ৰীষ্টৰ পুনৰুত্থানৰ দ্বাৰাই জীৱনময় আশাৰ নিমিত্তে আৰু অক্ষয় নিৰ্মল আৰু অজৰ উত্তৰাধিকাৰৰ নিমিত্তে আমাক পুনৰ্জন্ম দিলে। সেই উত্তৰাধিকাৰ স্বৰ্গত তোমালোকৰ কাৰণে সঞ্চিত হৈ আছে। সঞ্চিত হৈ আছে। ইট ইজ প্ৰিজাৰ্ভ। बेखौ बुथुमनानै बेखौ बासिनानै बियो दोनखागोन। नोंनिखौ नों मोनगोन, आंनिखौ आं मोनगोन। थारमाने बेबादि শেষ কালত প্ৰকাশিত হ'বলৈ যুগুত হোৱা পৰিত্ৰাণৰ নিমিত্তে ঈশ্বৰ শক্তিক তোমালোকৰ বিশ্বাসৰ দ্বাৰাই ৰক্ষিত হৈছে। আমাক সেই জীৱনৰ যিটো আশা, সেই আশা দিবৰ কাৰণে যীশুখ্ৰীষ্ট মৃত্যুবৰণ কৰিব লগা হৈছে আৰু পুনৰুত্থান হ'ব লগা হৈছে। তাতে আমাক সেই পুনৰ্জন্ম কৰিব পাৰে। আৰু সেই পুনৰ্জন্ম, নতুন জন্মৰ দ্বাৰাই আমাক প্ৰভু যীশুখ্ৰীষ্টই এই আশাটো আমাক দিছে। আৰু এইটো বিৰাট শক্তিশালী আশা। এই আশাটো চিৰকালৰ আশা। বৰ্তমানত আমাক যিটো বিশ্বাস দিছে, সেই বিশ্বাসেৰে আমি সেইটো ৰক্ষিত কৰি ছেভ কৰি ৰাখিম, ৰক্ষা কৰি ৰাখিম। আৰু ঈশ্বৰে আমাৰ সেই বিশ্বাসৰ যোগেদি সেই যুগত প্ৰভুৰ লগত যেতিয়া প্ৰকাশিত হওঁ, তেতিয়া আমাৰ যিটো উত্তৰাধিকাৰ, আমাৰ যিটো পাব লগা, সেইটো আমাক সকলো তেওঁ আমাক দিব। এই আশাৰে আমাক প্ৰভুৱে এনকাৰেজ কৰিছে। আৰু এই বুকছটো পাৰ্চিকুটেড খ্ৰীষ্টানবিলাকক লিখা হৈছিল। ভিতৰে সিহঁতক এনকাৰেজ দি পেলাই কৈছে। বহু ৰকমৰ পাৰ্চিকুশ্যন, চাফাৰিংছ এইটো সময়ত হৈ থাকোঁতে বহুত দুখ কষ্টৰ মাজেৰে খ্ৰীষ্টানবিলাকে জীৱন যাপন কৰিব লগা সময়ত ভিতৰে এই পত্ৰৰ যোগেদি সিহঁতক অনুপ্ৰেৰণা দিছে যে আমাৰ যিটো প্ৰভুক যিটো আমি স্বীকাৰ কৰিছোঁ, আমাৰ যিটো বিশ্বাস প্ৰভুৱে আমাক দিলে, প্ৰভুক বিশ্বাস কৰি আমি যিটো নতুন জন্ম পালে, সেই জন্ম মাত্ৰ ইটো কালৰ কাৰণে নহয়। এইটো কালতো আমি তেওঁৰ আশীৰ্বাদ পামেই, কিন্তু প্ৰভুৰ প্ৰকাশিত টাইমত আমি যিটো উত্তৰাধিকাৰ, আমি যিটো পাম, সেই দিনত এই সকলোবোৰ প্ৰকাশিত হয়। পূৰ্বে এইটো পাম, এইটো আমাক ইনহেৰিটেঞ্চ বুলি, আমাৰ উত্তৰাধিকাৰ, এইটো আমাক তেওঁ দিব। এই ইমান মহৎ আশাটো আমাক দিবৰ কাৰণে আমি দেখিছোঁ শাস্ত্ৰত কোনো এজন ব্যক্তি চেক্ৰিফাইচ কৰিব লগা হয়। যিকোনো ঘটনা কিবা যদি ঘটে, তাৰ বেকগ্ৰাউণ্ড থাকে। কিবা ঘটনা ঘটিল এইটো অঞ্চলত, চাপ'জ মাৰামাৰি হ'ল, কমিউনিয়েল কিবা হ'ল, কনফ্লিক্ট হ'ল, সেইটো কনফ্লিক্টটো যদি বিবেচনা কৰে, ষ্টাডি কৰে, তাৰ বেকগ্ৰাউণ্ড যদি বিচাৰে, সেইটো পাব এই কেতিয়াবাৰ পৰাই সিহঁতৰ কনফ্লিক্ট শুৰুৱাত হৈছে। বেকগ্ৰাউণ্ড ইয়াতে তাৰ বেকগ্ৰাউণ্ডনো কি? ঈশ্বৰে আমাক ইমান ডাঙৰ আশা দিলে, সেই আশাটো আমি পাইছোঁ নতুন জন্মৰ দ্বাৰাই। যিবিলাকৰ নতুন জন্ম পোৱা নাই, এইটো যি প্ৰতিজ্ঞা যীশুখ্ৰীষ্টই আমাক কৰিছে, যি আশা আমাক প্ৰকাশ কৰিছে, প্ৰতিজ্ঞা কৰিছে, সেই আশা সিহঁতে নাপাব। নো, ইট ইজ নট ফৰ দেম। बिसिनि बे आखाया, बे गोथां गरसाया, बे मानसिफोरनि थाखाय, बे दाफानि थाखाय, बे हान्जानि थाखाय जायखौ जिसु ख्रिस्ट'आ बोखांनो मोनदों, जायखौ बियो गोदान जोनोम होनो मोनदों, गावनि थैनायजों, गावनि थांखांफिननायजों जायखौ बियो दिखांनो हाबाय, बे मानसि। आरो बे गोथां आसाखौ होनो थाखाय थारमाने जिसु ख्रिस्ट'आ बियो फैनाय।
예수 그리스도와 복장은 예수 그리스도와 시작합니다. आरो मानो बियो थैनांगौ? Again, बिनि बेकग्राउन्डखौ जोङो जुदि नाहरोब्ला जों थाङै नाहरोब्ला जों नुगोन बै क्रिएसन, हिउमेन क्रिएसनावहाय जोङो थाङोब्ला जों माबोरै बे थैनाया फैयामोन, माबोरै बेवहाय थांखांफिननायनि खोथा फैखो, माबोरै गोदान जोनोमनि बाथ्रा आङो एसे गोजाम मोनो जोंनि खृष्टानफ्रा बे सल'खौ, खिन्थु आं सानदों आरोखि बे सल'आ जेसेबांखि गोदान जाया मानो आङो आरोबाव बेखौ रिपिट खालामनानै आं बयनिबो साननाय हनायखौ आङो आरोबाव लांफिननो लुबैदों बै जागायजेननायाव। मानो जिसु ख्रीष्टआ थैनांगौ? मानसिनि इतिहासाव जों जेब्ला नायो गोजाम सल' माने आङो एकदम आदमनि सल' आङो दा खोन्थानोसै। मानसिखौ जेब्ला बानायो, आदि पुस्तकनि 1:26-27 पदआव ओरै होनदों, পাছে ঈশ্বৰে ক'লে, আমি আমাৰ নিজৰ প্ৰতিমূৰ্তিৰে আমাৰ সাদৃশ্যেৰে মানুহ নিৰ্মাণ কৰোঁ। যিবিলাকে সমুদ্ৰৰ মাছ, আকাশৰ চৰাই, ঘৰচীয়া পশু, সমুদায় পৃথিৱী আৰু পৃথিৱীত বগাই ফুৰা সকলো জন্তুৰ ওপৰত অধিকাৰ চলাব। তাতে ঈশ্বৰে নিজৰ প্ৰতিমূৰ্তিৰে মানুহ সৃষ্টি কৰিলে, ঈশ্বৰৰ প্ৰতিমূৰ্তিৰে তাক সৃষ্টি কৰিলে, তেওঁ পুৰুষ আৰু স্ত্ৰী কৰি এইবিলাকক সৃষ্টি কৰিলে। गोदो जेब्ला मानसिखौ सृष्टि खालामदों, he follows his theme. इसोरा गावनि थीमखौ दिहुनदों, काम फै जों we बिफा फिसा गोथार जिउआ बेवहाय इनभल्भ दङ। ओमफ्राय क्रिएसनखौ जेब्ला जोङो नायो, मानसिखौ सृष्टि खालामनायनि सिगां गोबां बे बिश्व ब्रह्माण्डफोरखौ पृथिबीखौ बे सृष्टि खालामो। ओमफ्राय बेखौ खोथाजों सृष्टि खालामो, बिनि बुंनाय बाथ्रा माबोरै, जेनेबा आङो बुंनि, आं सर्टकाटै थांनि, जेनेबा बियो बुंबाय बे पृथिबीया सृष्टि जाबाय, बे हर जगता जा, ग्रह नक्षत्र जाबाय, इउनिभार्स बिनि खोथाजोंनो थाउजेन्डस, दा जोङो हाजार मिलियन्स जोङो जिब जुनार नुयो, बियो हुकुम होदों, बियो जा। सानखौ जों नायजोबनो हाया, बिराद गिदिर बियो मोनसे नक्षत्र। ओमफ्राय साइन्टिस्टफ्रा दा खोन्थाजोबनो हायाखै, दिहुनजोबनो हायाखै, खिन्थु बुंदों बे साननिख्रुइबो देरसिन बहुत नक्षत्रफोर दंबावो, जायखौ दाबो आबिष्कार खालामनो हायाखै, मस्ट पावारफुल। ओमफ्राय बे गासैबो नुनाय मानिखौ इसोरा बिनि सोदोबजों बुंनायजों बियो बानायो। बाइबेलावहाय आदि पुस्तकाव बियो रोखा जोङो लिरनानै। ओमफ्राय जोङो बे इउनिभार्सखौ नायोब्ला, बे बुहुमनाङै जोंनि बे मुलुगखौ स्टाडि खालामोब्ला, बुहुमनि सिङाव थानाय बेसादफोरखौहाय स्टाडि खालामोब्ला, जायफ्रा दिहुननानै होबाय बिसोरनि बिलाइफोरखौ फरायनानै नायोब्ला जोङो नुनो मोनो बे एखे